मोनसे प्रतिद्वन्दिता एबा बादायनो हागोन बेखौ जों नुहुरथ'वाखै आथिखालाव। इयुन समाव मा जायो बुंस'नो हाया, खिन्थु ओरैनो नोजोर होयोब्ला नुयो माने रावबो जोंजोंहाय कम्पिट खालामनो हानाय दस्रा दोलोआ भबिष्यत थानाय नङा। सार नोंथाङा मा बुंगोन जिहेतु हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे बिजेपिआबो गावसोरजों दं होननानै आरो दायो गसाइगावआवबो बिसोरो बिपिएफनिफ्राय सासे बिजाथि फसंबाय। दा बेयावहाय बे बाथ्राया बेसेबां सैथो होननानै नोंथां बेथ' अलरेडि स्पष्ट जाबाय, जों बयबो मिथिगौ जे बिपिएफ दोलोआ होनदोंमोन बिजेपिजों एलायन्स जादों, नाथाय मैयानिफ्राय लानानै जे बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना होनगासिनो दङ जोङो कोनो दिन दस्राजों एलायन्स खालायाखै। जोंना एलायन्स होननानै बुङोबा इउपिपिएल दोलो दङ आरो इउपिपिएल दोलोजोंनो थानानै नैबे उफ्रा बिसायख'थिखौबो बारहोलांनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन। अब्ला जों स्पष्ट मिथिबाय जे बिथांमोना जे बाथ्राखौ बुंदों बेयो मोनसे फल्स बाथ्रा। मानो होननानै बुङोबा जुदि एलायन्स जुदि जामारदोंमोनब्ला निस्सय आसाम स्टेट बिजेपिनिफ्रायबो मोनसे स्पष्टीकरणखौ होगौमोन। नाथाय जि स्पष्टीकरणखौ होदों बेयाव नोंथांमोना नुबाय जोङो क'क्राझारनि गार्जेन मिनिस्टार एबा आसामनि जे मिनिस्टार अशोक सिंघल बिथाङा मैयाबो होनदों जोंहा कोनो दस्राजों एलायन्स गैया आरो दिनै इउपिपिएल दोलोजोंसो एलायन्स दङखाय जों खामानि मावनो फैदों। आरो बिथाङा स्पष्ट होनदों जे दिनै बिपिएफआ 28 नम्बर समष्टिनि उफ्रा बिसायख'थियाव बिथांमोना बहाय बादायलायोबाबो बिथांमोननि सिरियाला 4 नम्बराव थागोन। अब्ला जों स्पष्ट मिथिबाय जे बिजेपि दोलोआ सोरजों दंमारो। गतिके आं सानो बहाय कोनो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा थानो हाया, जों बेखौ स्पष्ट जाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो नमिनेसन बिलाइखौ जों गथायबाय आरो दिनै बे नमिनेसन बिलाइ गथायनाय समाव आसामनि रायजोनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांजों लोगोसे गोबां मिनिस्टारफोर दङ आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर दङ, लोगोसेयै जोंनि रायजो राजाफ्राबो फैदों। गतिके आं सानो जे दिनैनि नमिनेसननि गेजेरजों जोङो फैबाय थानाय जे बाइ इलेक्सन बा उफ्रा बिसायख'थि बेवहाय जोङो बाव गोरलैयैनो देरहानो हागोन। मानो होननानै बुङोबा नोंथांमोना मिथिगौ जे जों आसामावबो कलिसन सरकार आरो बिटिसिआवबो कलिसन सरकार। गतिके बियो उप निर्बाचन जानायखाय एबा उफ्रा बिसायख'थि जानायखाय मानसिफ्रा रायजो राजाफ्रा सानो जे जायहा सरकाराव दं बेनोनो भटखौ होनांगौ। आरो नोंथांमोना नै साननैसोनि गेजेराव मोनसे रिजाल्टखौ नुनो मोनबाय जे वेस्ट बेंगलाव बिथांमोनाबो बाइ इलेक्सन जादोंमोन। वेस्ट बेंगलनि बाइ इलेक्सनाव सरकारानो गासिबो देरहाजोबनो हाबाय। गतिके आंबो दिनैनि सानाव बेखौनो होननो नागिरो जे आसामाव मोनबा जे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय गासिबो मोनबानि गेजेराव मोनबायानो जोंनि मित्रजोट सरकार बे देरहागोन, बाव खुनु डाउट गैया। आरो लोगोसेयै बे 28 नम्बर गसाइगाव समष्टियाव आङो एबा आंखौ जाय सापर्ट खालामदों जोंनि गासिबो दोलोफोर रायजो राजाफ्रा रेकर्ड मोनसे भट होनानै बिथांमोना देरहाहोनायनि बिथिङै खामानि मावगासिनो दङ आरो देरहालांगोन। नोंथाङा रायजोनि उफ्रा बिसायख'थि आलादाबाव खुनु मोनसे इस्यु गैया, थेवब्लाबो जोङो जिहेतुके बेवहाय सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनायखौ हास्थायनानैनो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा नेतृत्वआव बा बिथांनि सिटनि जे मोनसे खामानि मावनाय बिथांनि जे मोनसे सान्थौखौ लानानै आवगायनाय बेवहाय जोङो परिबर्तनखौ नुदों। आरो लोगोसे बेनिखायनो जोंनि मेइन इस्युआ जागोन मा जौगाथाय डेभेलपमेन्ट। खारन जों नुबाय जोंनि गोबां ओनसोलाव दिनैसिमबो जौगानायखौ जों नुनो मोनाखै जायगा जायगा। दा बेखौ जोङो जौगाहोनायनि बिथिङै जों खामानिखौ मावगोन। जोङो लामा सामाखौ लानायजों लोगोसे आरो मेनलि आं बुंबाय थादों जे 28 नम्बर गसाइगाव समष्टि हिसाबै 1 नम्बर जेंनायानो जाहैबाय संकस दैमानि जेंना। बोसोरे बोसोरे दैबाना आरो हा खुरखानायनि जाहोनाव गोबां गामि बेवहाय लेथेर फेथेर जानांबाय, बेयो सिलिंखार जानांबाय, गोबां न'खरफ्रा हालाय हाफाय जानांबाय। गतिके बेखौ सुस्रांनायनि मोनसे राहा लामा जाहाथे सरकारा लानो हायो बेनि बागै जोङो नोजोर बोनाय जागोन। आरोबाव लाइमोनफोरनि जेंना, आरोबाव जोंनि उइमेन्सफोरनि जेंना आरो जोंनि आबादारिफोरनि जेंना, बिदिनो बिभिन्न जेंनाफोर जेफोर दङ बेफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय देरहालांखांनायनि उनाव सरकारजों थाफानानै आं बेखौ खामानि मावनो नाजागोन। आरो निश्चय आं सानो जिहेतुके स्टेटआवबो आरो जोंनि काउन्सिलावबो एखे माने क'लिसन सरकारानो दङखाय सुस्रांनो हागोनखौ आं मिजिंथिदों। नोंथाङा सोरखौबा फेक्टर सानो नामा बे उफ्रा बिसायख'थि बादायलायनायावहाय एबा बे निर्बाचनाव बुंनो थाङोबा सोरबा जे